जादों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै स्रोद सोखारमा गारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फुजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय। मा साननानै रायदावामोन आगै मा मिजिं लाना बुरखायामोन रावबो लांफैयाब्ला आंखौसो नोजोर दंमोन नामा आगै आंखौसो नोजोर दंमोन। महर गैयाब्लाबो गोसो दंमोन आगै साथि गैयाब्लाबो हा दंमोन नोंनि गोजोननायखौ गासैबो सुफुंथारगौमोन आं आगै गासैबो सुफुंगौमोन।